हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जोंहा दिनै बोसोर गोदाननि फुजा होनो नागिरदों एसे, माने न'आव दाख्लै होखांखाबाय इनिया थेवबो दा ओरैनो एसे होनो नागिरदों आरो। ओमफ्राय नै आइया न' सुगासिनो, बेहा माबा माबि फुगारदों। आं सुदोंमोन, ओमफ्राय बाबुआ गाबनानै हास्लाबासै, आं नैबे ओंखाम संग्राखौल' सुखांनो हादों। बाथौआ नै लिरबानो जाबाय, अबेबा समान नंलामोन नालाय बाबाया बेखौ एसे मोजां समान खालामदों आरो साफा खालामदों दिनै। ओमफ्रायो आङो दा दुगैनोसै मानोसै, माबा माबि जिबो बुरजा सुनांगौ दङ। बाबु गेलेनायखौ नायबाय थाथ'दो नोंथांमोना, आं जि सुनोसै दुगैनोसै माबा माबि खालामनांगौ दङ बिरादनो। जियाबो दिनै खामानिफोरावसो सुनांगौआ बिराद बुरजा ओंखारना थादों। फै नोंथांमोना नायबाय थाथ'दो बाबु गेलेनायखौ। दानो जानो सोलाबथ'नाय नङा, आंहा ओंख्रिसो संगासिनो, जागासिनो हलाय दा दसे थाना जानोसै। उन्दुनाया सिखारग्रोमोन ना मोनजाला जानोसै एसे एबार। खुसेरा गोदै न'निनो ना? बाबुआबो सावफुननो हाया बबेखौ बै माबागोन होयो खुगायाव रुदों रुदों माबागोन। ओंखाम ओंख्रि थिगसे जानोसै। नारेंखल जायैयाबो जि गोबाव जाबाय। बेखौनो होदो बिफाया जानो हायो खरनो नायो बबिना गारबायनो आंनोसो ओरै दा थावला बियो बे माबायावसो मोजां, दा मोरैबा माबाजोब्बाय। होनखांबाय जोङो ना रोजा नै जाव होन बाबा जाव जाव खुसेरा न'नियानो। नै बियो देहानि थाखाय मोजांनो इखो जानांगौनो, गोथां गोथां मुगु ना मा होनो। नालेंखर जायैया जि गोबावथार जाबायमोन, दिनैसो जाबाय। ओमफ्राय आं जाबाय थानोसै। जों खुलुमनायाव आङो भिडिअखौनो लानो हायासै एकदमबारे, माने बाबुआबो बे टाइमाव उन्दुयोना जायासै आरो। ओमफ्राय आइ खुलुमनायावल' एसे खेबनाय जाबाय, माने बयबो बे मोनसे खामानि मावजोबनाय जादोंमोन नालाय। ओमफ्राय आङो दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन, बाय बाय।